आरो मेहेरगोनां दिनैनि बे हाबाफारि 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान एबा टीचार्स डे बे हाबाफारिखौनो दैदेननाय खयला मैला सेनियर हाई सेकेन्डारि स्कुलनि स्टुडेन्ट इउनियननि बिबानगिरि फंबाय आरो बे हाबाफारियावनो जोंजों एबा जोंनि फरायसाफोरखौ बोसोनथि होनो थाखाय जोंजों हांख्राय हरजानाय एबा नोंथांमोनजों हांख्राय हरजानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानिजाथाव बिदा गेदेर आदा आरो बे हाबाफारियावनो आरो दिनैनि बे मोनसे ओंथि गोनां आरो मिनिं गोनां हाबाफारियावनो एबा बै बिथांमोनखौनो दिनै मान बावनो एबा बावजानाय बे हाई सेकेन्डारि स्कुलनिनो मानगोनां गोरायुं आरो बिथांनि फोरोंगिरि लोगो बिथांमोन आरो दिनै बे फोरोंगिरि बिथांमोनखौनो मान बावनो फैनाय खयला मैला हाई सेकेन्डारिनि फरायसा फरायसुलि लोगो नोंथांमोन नैबे समाव आङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि इयुननि फिउचार जिउआ एबा लाइफआ जाहाथे नैबे फोरोंगिरि सानाव आरो नैबे फोरोंगिरि साननिफ्राय दिनै जागायनानै जाहाथे मोजाङै मोजां थाङो बेखौ आङो इसोरनियाव आरज गाबदों। आङो बारा गोलाव खोथा बुंनाय नङा मानोना नोंथांमोनजों लिंहरजानाय जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे बिदा गेदेर आदा दंखायो। दा आङो नैबेखौल' फरायसा फरायसुलिफोरजों रायलायलांगोन एबा खावलायलांगोन फरायसा फरायसुलि नोंथांमोन दिनै बुहुमाव दिनै जेसेबां दिनै साक्सेस जादों एबा गावनि थांखियाव सौहैनो हादों एबा हिउमेन रेसर्स जाय व्यक्तिफोरा जानो हादों जाय व्यक्तिफ्रा थैनानै थांखांनानैब्लाबो दिनै सुबुं माहारिफोरनि जों दिनै गोथां जानानै दं बै व्यक्तिफोरा साक्सेस जानायनि आन्दोआवबो गिबियाव जों बुंनांगोन फोरोंगिरिफोरनि फोरोंनाय फोरोंगिरिफोरनि दिनै गावनि बानाय मेंनाय बैफोरखौ नागारनानै फोरोंनायाव दिनै माखासे व्यक्तिफ्रा दिनै साक्सेस जानो हादों फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिफोर दिनै भारत हादरा इसर'आ दिनै चन्द्रायान 3 दिनै अखाफोरखौ दिनै नायबिजिरनो थाखाय बिनि साउथ पलाव बिनि मा होनो बैहाय मोनसे मिसाइल दिनै दैथायहरनाय बै बैगानिकफ्राबो दिनै साक्सेस जानाय बैगानिकफ्राबो दिनै फोरोंगिरिफोरनि फोरोंनाय बै बिथांमोननि गियान सोनायावसो दिनै बै बिथांमोनहाबो साक्सेस जानो हादों फंबाय बिनानावमोन फरायसा फरायसुलिफोर आङो खावलायदों बेनि थाखायनो दिनै फोरोंगिरिफोरखौ जोङो मान होनांगोन सनमान होनांगोन फोरोंगिरिफोरनि दिनै बुजायनाय बिथांनि बोसोन होनायखौ गोसोआव लानांगोन बेजों नोंथांमोना जिउआव एप्लाइ खालामलांनांगोन नोंथांमोननि साक्सेस जाहैनायाव दिनै मुलुगा बिराद जौगाबाय फंबाय बिनानावमोन दिनै मुलुगा जुजिलायनाय जुग नैबे जुजिलायनायाव जोङो गावखौ सासे फिट खालामनोबा गावखौ सार्भाइभ खालामनोबा गावखौ थांनानै थाहोनोबा जों दिनै नलेजखौ एक्वार्ड खालामथारनांगोन फंबाय बिनानावमोन नलेज जों आरजिनानै लाथारनांगोन आरो बे नलेजखौ जोङो ओरैनो मोननाय नङा नलेजआ जोंजों सर्टकाट फैनाय नङा फंबाय बिनानावमोन बिनि आन्दोआव दं नोंथांमोननि नाजानाय आरो फोरोंगिरिफोरनि बोसोन होनाय फंबाय बिनानावमोन बिनि थाखायनो आं नोंसोरखौ नैबे फोरोंगिरि सानाव नोंथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोनहाबो फिउचाराव दिनैनि बे कम्पिटिटिभ जुगाव गावखौनो सासे सुबुं सम्पद जानो हायो बेखौ आङो खावलायदों दिनै आङो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण बै गेदेमा बिथांनि जिउ खौरांखौ बुंलायाबाबो जागोन अब्लाबो आङो आं मिथिनाय आंनि गियानाव आंनि नलेजआव जाखिनि दं बिथांखौ बुंनो बिथांनि सोमोन्दै फंनैसोल' बुंगोन दिनैनि जुगा
ससियेल मिडियानि जुग टेक्न'लजिनि जुग नैबे टेक्न'लजिनि जुगाव नोंथांमोना मबाइलाव थुनानै नायबानो बिथां गेदेमाया सोरमोन बेखौ जोङो मिथिनो हायो। बिथाङा सासे मा होनो बिथाङा सासे प्रफेसारमोन सासे मा होनो राजखान्थिगिरिबोमोन बिथाङा भारत हादरनि फार्स्ट मा होनो भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा जादोंमोन उनावहायबो प्रेसिडेन्ट जादोंमोन बिथाङा मा मोननो 1888 ना दिनैनि सानाव बिथाङा जोनोम जादोंमोन ना दिनै जोनोम जादोंमोन बिथाङा जोनोम जानानै बिथाङा गावनि गोब्राब नाजानायजों गावनि मा होनो डेडिकेसन खालामनायजों दिनै थैनानै थांब्लाबो दिनै बै बिथांनि मुङा बै बिथांनि जोनोम सानखौ दिनै मा होनो जोंनि फरायसाफ्रा फालिबोदों फंबाय बिनानावमोन बेबादि बिथांनि जारिमिना जों खोनादों बा आं इउटुबाव सार्च खालामनायाव नुदों बै समाव ओरैबायदि सासे डेडिकेटेड फरायसाफोरखौ मोजां मोनग्रा फरायसाफोरखौ मोजां गियान होग्रा फोरोंगिरि जानायखाय माखासे फरायसाफ्रा बिथांखौ मोजां मोननानै बिथांनि मा होनो जोनोम सानखौ फालिनो होननानै बिथांजों रायलायदोंमोन बिथांजों रायलायलायनानै मा होनो बिथाङा बुंदोंमोन आंनो जेबो नाङा आंनि जोनोम सानखौ नोंथांमोना फालिनाङा नोंथांमोना एसे हर गासिबो फोरोंगिरिफोरखौनो जाहाथे नोंथांमोना मान सनमान होनाय जायो जाहाथे बिनि थाखायनो नोंथांमोना आंनि जोनोम सानखौ फोरोंगिरि सान खालाम बेबायदि बिथाङा बोसोनथि होलांदोंमोन फंबाय बिनानावमोन दा आङो बेखौनो खावलायदों फंबाय बिनानावमोन नोंथांमोनखौ दिनैनि जुगा ओरैबायदि जुग जोङो बर' समाजखौ बर'नि लाइमोनफोरखौ जोङो दिनै क्रिटिसाइज खालामदों एनालाइसिस खालामदों दिनै जोंनि फरायसाफ्रा मा लामाजों थांदों मा खालामदों जों बेखौ नायबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै फंबाय बिनानावमोन दिनै जोङो नायदों नुदों जोंनि मेक्सिमाम बर' गथ'फ्रा फरायसा फरायसुलिफ्रा मोजां लामाजों थांनो नागारै गाज्रि लामाजों थांदों फंबाय बिनानावमोन दहाय फंबाय होनलांनाय बायदि दिनै जोंनि फरायसाफ्रा मा खालामदों गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै घन्टा कि घन्टा मा होनो मबाइलाव ना नाङि बुस्थुफोरखौ जोंनि फरायसाफ्रा दिनै नायदों दिनै गेम गेलेदों ना दिनै ससियेल मिडियायाव जानला मोनला गाव पस्ट खालामलाबायदों ना गावनि एखमब्ला मा होनो पार्सनेल एखमबा सेक्रेसि बै बुस्थुफोरखौबो जोंनि फरायसाफ्रा दिनै मा खालामदों सोरजोंबा दसे फोथायलायनायावनो सोरजोंबा दसे मोजां मोनलायनायावनो बैबायदिखौबो शेयार खालामदों थाङै नुहैदों लास्टलि बै फरायसानि मोजां मानसि जानांगौमोन बै फरायसाया साक्सेस जानांगौमोन नै बेवहाय गाब्र'नानै नाथाय लाइफआनो स्पइल जादों फंबाय बिनानावमोन बुजिदों नोंसोरो दिनै ससियेल मिडियानि जुगाव जोंनि फरायसाफ्रा रिपिट खालामनो नागिरबावदों सोरजोंबा मोजां मोनलायनानै सोरखौबा फोथायलायनानै दसे समनि थाखाय ना पार्सनेल गावनि सेक्रेसि बुस्थु बै बुस्थुखौ शेयार खालामनाङा फंबाय बिनानावमोन बेवहाय जोंनिया फरायसाफ्राल' दिनै गाब्र'आखै माखासे गोरों गोराफ्राबो दिनै गाब्र'दों जों नुदों बेखौ साबधान जानो थाखाय आं खावलायदों दिनै फेग्रा मुवायावबो जोंनि फरायसाफ्रा दिनै खम नङा ओरैबायदि दुखुनांथाव फंबाय बिनानावमोन जोंनि बिजनियाव ओरैबायदि जाबाय सांग्रां जा लाजिनायनि दिनै सम नङा जों फरायसाफोरखौ खावलायदों दिनै ओरैबायदि जादों फंबाय बिनानावमोन बांद्राय ड्राग्स बाहायनायनि थाखाय उइदाउट प्रटेक्शन उइदाउट मा होनो पार्सनेल फिजिकेल रिलेशन जानायनि थाखाय ना जोंनि बिजनेयाव सासे एइड्स पजिटिभ जानाय जों फरायसाफोरना 22 बोसोरनि गथ' जों मोनदों फंबाय बिनानावमोन बेखौ आं खावलायदों नोंथांमोनखौ अभार ड्राग्स बाहायनायावनो जादों बियो बेबायदि जादों जोंनियाव बिजनेयाव दा नोंथांमोनखौबो खावलायदों नैबे जाग्रा ड्राग्सफोरनिफ्राय जोंनि फरायसाफ्रा सांग्रां जानांगोन दिनै जोंनि फरायसाफ्रा जोंनिया साननांगोनसो दिनै भारत हादरा मा खालामनो नागिरदों भारत हादरा मा थांखि लादों बेफोर नलेजखौसो एक्वार्ड खालामनांगोन दिनै सरसा जाबाय थादोंना वान नेशन वान इलेक्शन बेबायदि सरसा जाबाय थादों वान नेशन वान इलेक्शनखौ मा खालामनो नागिरदों नैबायदि नलेजखौ एक्वार्ड खालाम दिनै ना जोंनिया दिनै बै समाव ब्रिटिशफोरानो होलांनाय दिनै माखासे ल'फोरखौ दिनै जोंनि भारत हादरा सोलायनो नागिरदों मा ल'खौ सोलायनो नागिरदों मिथिगौ नोंसोर फंबाय बिनानाव आईपीसी 1860 सीआरपीसी 1973 इन्डियान एभिडेन्स एक्ट माखासे एक्टफोरा ब्रिटिशफोर होलांनाय जोंनि भारतारिफोरखौ जाबसिननाय बायदिसिना दाय जाबसिननाय बैबायदि माखासे आयेन ल'फोरखौ जोंनिया दिनै सोलायनो नागिरदों ना यूसीसी यूनिफर्म सिविल कोड बैफोरखौ दिनै भारत हादरा गोदान थांखि लाबाय थादों यूनिफर्म सिविल कोडआ मा बिलाय ना
बुजिबाव फंबाय बिनानावमोन दिनै मुस्लिम ल'आ आलदा हिन्दु ल'आ आलदा दिनै मुस्लिम हिन्दु ल'नि आयेन मथेबा दिनै हिन्दुआ सासेल' हाबा खालामनो मोनो मुस्लिमा साब्रै खालामनो मोनो नै बेखौ इउनिफर्म खालामनो नागिरदों एखे खालामनो नागिरदों दिनै जोङो वान नेसन वानआवनो थायो हिसाबै बैफोरखौ जोङो मा खालामनो नागिरदों इउनिफर्म खालामनो नागिरदों बेवहाय प्रपारिटि ना जोंनि सम्पथिफोरखौबो बेवहाय एखे खालामनो नागिरदों जोंनि ट्राइबेलफोरा मा ना ट्राइबेलफ्रा जोंनि ट्राइबेलफ्राबो एफेक्ट जागोन प्रपारिटि ल'आव माबोरै एफेक्ट जागोन बेवहाय जोंनि ट्राइबेलफ्रा हौवा माहारियाल' सम्पथि मोननायनि मोन्थाय गैना गैया बै समाव गोदो जों कास्टमारि ल'जोंनो बे सोलिबोबाय थादों नाथाय बे ल'आ आयेना एक्ट जायोबा इमप्लिमेन्ट जायोबा हिनजावफ्राबो दिनै बिमा बिफानि सम्पथिखौ मोननाय मोन्थाय थासिगोन बेबायदि गोदान ना बेबायदि मा खालामबाय थादों भारत सरकारा बिदि आयेनफोरखौबो रिप्लेस खालामबाय थानो नागिरदों बेफोर नलेजफोरखौ एक्वार्ड खालाम फंबाय बिनानावमोन दिनै नानो मैयाना दाखालि एक्जाक्ट टाइमखौ बावबाय आं दिनै इन्डिया ओरैबायदि टेक्न'लजियाव जौगादों सानखौबो दिनै रिसार्च खालामनो थाखाय दाख्लै मोनसे माने इसर'निफ्राय आदित्य L1 मोनसे मिसाइल दैथायहरलायबायना बै सानफोरखौबो रिसार्च खालामहैसिगोन दिनै साननि खाथियाव थांनो हायाब्लाबो बै सानथाराव थांनायाबाबो खाथियाव थांनानै रिसार्च खालामगोन साना मानो जोंबाय थायो ना बेवहाय मा दंमारो नै बेखौबो रिसार्च खालामनो नागिरदों जोंनि दिनैनि फरायसाफोरखौनो होनांगोन बै साइन्टिस्टफोरखौबो बै बिथांमोनहा दिनै साना मा होनो माखासे गेसफोरजोंसो खामबाय थायोनो आधा गेसानो खामखाबायनो सानाव जुदि आधा गेसा खामलाङोब्ला बे बुहुमा जोबस्रांलांसिगोन नैबेखौ साइन्टिस्टफ्रा एनालाइसिस खालामदों प्रिडिक्सन खालामदों दाबो थांथारनो हायाखै नालाय एनालाइसिससो खालामदों 5 आरब बोसोरनि उनाव जोबसिगोन होननानै बिथांमोना मा खालामदों आरब बोसोरनि उनाव जोबसिगोन होननानै बिथांमोना प्रिडिक्सन खालामदों फंबाय बिनानावमोन बेबायदि नलेजखौ जों एक्वार्ड खालामनांगोन फंबाय बिनानावमोन नोंथांमोनखौ बिनि थाखायनो खावलायदों मोजां मा होनो नैबे समाव नोंथांमोना सोलोंथाइखौ ला फंबाय बिनानावमोन सोलोंथाइखौ लानांगोन जों बानो मोननाय नङा जोंनि बैसोआ दिनै 35 जानोसै आंबो नोंसोरबायदि फरायसा आं फरायनायखौ दाबो गाराखै फंबाय बिनानावमोन फरायबाय थानांगोन आरो दिनैनि समा मा होनो क्वालिटि इडुकेसनखौ नागिरदों क्वालिटिखौ नागिरदों बेनि थाखायनो मिरु एबसुआबो मा होनो क्वालिटि इडुकेसन होबाय थानो नागिरदों फंबाय बिनानावमोन नोंथांमोनखौ दिनै क्वालिटि गुन गोनां जों फरायसा जानो हाब्लासो जोङो दहाय आं होननाय बायदि बे बुहुमाव बे भारतबर्षआव मा होनो जोङो सारभाइभ जानो हागोन जोङो थांनानै थानो हागोन फंबाय बिनानावमोन बेखौ आङो खावलायबाय